आं इया होनलायनानै जेला आथिङा गाहायाव सहैयो होमबा आथिङा थेमबायबाय आरो बायथायदों फ्रेक्सार जादों आरो गावलाबबाय माने जौ गोरान बे स्क्रिप्टआ सोरनिमोन स्ट'रि एन्ड स्क्रिप्टआ बेखौ मनरगाव गसखाथा मनरगाव गसखाथा गोलै साननायाव जोङो सिनेमाखौ दिहुनदोंमोन नाथाय दिहुनै जौ गोरानखौ दाथ' जेनेबा रायजो राजाफ्रा निसय सोरबा नुवाखै जानांगौ दा बिसोर नायनोबा बाहा नुगोन दा बिसोर जौ गोराननि एक्ट्रिसआ बबेनिमोन आदा बियो आंजों गाफानाया बिबोनां सोमोन्दो एक्सुवेलि गासिबो लाखाङै जोबथारनायाव माने बुलायनाया जाम्बिनि जेरै सिनेमा शुटिंआव माने नंगौखौ बुलायनायफोर बायदिसो आरो जोंना शुटिंआव गोलैला रियेलफोर रियेल बायदि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै आङो सासे बर'नि आर्टिस्ट आं लाना फैदों बिथाङानो जाहैबाय मा बे आदायानो जाहैबाय मा बाजै गांजेमानि जौ गोरान निसय नोंथांमोना बे सावथुनखौ नुबाय जानांगौ बे सावथुनाव आदायानो मेन रल लादोंमोन दा जोङो आदानिफ्राय गोबां माखासे बाथ्रा मिथिगोन स' बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बे समाव आं आदानि गुड नेमखौ मिथिनो लुगैबाय आदा ओमफ्राय एड्रेस आं खुलुमबाय गिबियावनो आं बिटारफोरनि गेजेरजों बयखौबो रायजो राजाखौ आं बे समाव बुंनो सानदों आंनि मुङा सुनिल कुमार ब्रह्म आंनि गामिया जाहैबाय 2 नं बाथाबारि दतमानि सिङाव गामिया जोंना डिस्ट्रिक्ट क'क्राझार आथिखालाव आदाया ओरैनो मा मावो आङो जबफोर मावो नामा दिनैसिम दासिमबो आं जबाव गैया बिजनेसजोंनो आङो सिगाङाव इलेक्ट्रिसिटिनि एनजिअआव खामानि मावबोदोंमोन दान्दिसे बेजोंनो बिनि उनाव बेखौ नागारनानै दस्रा बिजनेसबो मावनाय जादों जेखौ मोनो बेखौनो मावनानै दंथ'यो दासान्दि आरो पारमानेन्ट जब गैया बेखिनियानो आरो बे समाव आं मोनसे सारप्राइज होनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोननि गेजेरावहाय जेनाखि एनायनि पानजारिनि एक्ट्रिस बे एक्ट्रिसखौ बे आदायानो मोनदों नोंथांमोना नुखाबाय बे आदायानो मोनदों दा दिनै आङो आदानिफ्राय गोबां माखासे बाथ्राखौ आं मिथिनानै लानोसै नोंथांमोनाबो आदानि खुरखुबानिफ्रायनो मिथिनानै लाबानो जाबाय बे समाव होमबा आदाखौ बे बाजै गांजेमानि जौ गोरान बे सिनेमायावहाय लानाय नुदों दा बावहाय बे बाजै गांजेमानि जौ गोरान बे स्क्रिप्टआ सोरनिमोन स्ट'रि एन्ड स्क्रिप्टआ बेखौ जोङो बाख्नायनांगोन बिदा गिदिर सान राजा होनो बिथांखौ सुनिराम होनो मानि बयबो गाबज्रिनाया बिनि नाम मोजाङा जाहैबाय सान राजा गसखाथा गामिनि बिथाङा प्रथमा गसखाथानि बे गसखाथा मनरगाव गसखाथा गोलै मानो होनोबा आदाया गोसोआव बोरैबा दासिमबो दुखु मोनो बिदा गिदिरा दा थैनानै थांबाय बिदा गिदिरा जुदि दासिमबो दंमोनब्ला बर' सावथुन मुलुगाव एसे डेभेलपा फैबावगौमोन आं बेखौ मिजिंथियो गोसोआव आङो बिदा गिदिरनि अननाय आरो बिनि रोंगौथि नाजाथाबनाय कालसारखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय बिदाया बिराद नाजादोंमोन दा माथो खालामबावनो बिदा गिदिरा गैला दा बिथांनिनो दैदेननायजों जोङो बे बाजै गांजेमानि जौ गोरानखौ जोङो जाफुंसार होनो हादों बिदा गिदिरनि नाजाथाबनायजों बिथांजों लोगोसे जोंहा बिटिसिआव साख्रि मावो बिजयदा होननाय बिथाङा फाइनान्सियेलि हेल्पबो होदों जोंखौ दा बिथाङा आन्डार सेक्रेटारि गसखाथानि बिथाङाबो हेल्प होदों हाजासे गावबो बावथिनागिरि हिसाबै खामानि मावफादों जोंजों आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां मेथाइ खनगिरि लिरगिरिफोर दङ जेरै बादाला होननाय मनरन्जनबो होनो गसखाथा गामिनि आरो नैबे जोंनि बाथाबारि गामिनिनो रहन होननाय दं रहन ब्रह्म बिथाङाबो गानखौ लिरनानै बेबो डेभेलप खालामदों फ्राय माने आर्टिस्टफ्रानो दंजोबोमोन आरो जोंनाव मोजां मोजां आर्टिस्ट रेडिअ आर्टिस्टफोर बे बादाला होननायाबो रेडिअ आर्टिस्टआनोमोन दा
जोङो जोबथारनायाव जोङो सिनेमाखौ दिहुनदोंमोन नाथाय दिहुनै बुंनो थाङोब्ला जोंनि बे फिल्मानो फार्स्ट डिभिडि फिल्माव गोलैनाय जादों आरो डिभिडि होननाय फिल्माव बे बाजि गांजेमानि जौगोरानो फार्स्ट डिभिडि फिल्म होननानै बुंबाबो बारा बुंनाय जानाय नङा नुनायाव बेखौनो बादि मोनदों आरो जों ओमफ्राय बेहाय सबिनदायाबो होनदों सबिनदायानो बेखौ एडिटिं खालायदोंमोन नालाय सबिनदायाबो बे माबानि चिरांनि सबिनदा एडिटिं खालायग्रा बेखौ आदामोनहा बाजि गांजेमानि जौ गोरानखौ दाथ' जेनेबा रायजो राजाफ्रा निसय सोरबा नुवाखै जानो हागौ दा बिसोर नायनोबा बहा नुगोन दा बिसोर बेखौथ' जोङो दा बुंनो हाला बे जिनिसा ओरैबादिलाय माने दस्रायाव दाबिं खालायनो गोब्राब हाया खावनो हायि बानायदों आरो जोङो लक सिस्टेमै डिभिडि केसेटखौ बानायदों आरो नों नायनायाव नुगोन खिन्थु बिनिफ्राय माबा खालामनो हाया आरो दा बेखौ नै बावैसो उनाव नुसिगोन बायदि खोथाखौ बुंहरबाय जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनि बारग' सेक्रेटारि दाजेन बिथांखौ खामानिखौ मावहोनाय जादों दा बिथाङा मावगासिनो दङ बियो दा बावैनो ओंखारहोसिगोनखौ खोनानो मोन्दों आरो उनाव आं जगाजग लागासिनो दङ दाख्लैसोबो सोंहरदां जागोन आदा लासैनो नुसिगोन जों आरो सम लागोन मोजाङै बानायथारनोसै बे बाजि गांजेमानि जौ गोराननि एक्ट्रेसआ बबेनिमोन आदा बियो आंजों गाफानाया बिबोनां सोमोन्दोआनो जायो बेबो माने क'क्राझार थेङाफारायावमोन बे बिफायाबो मुंदांखा गोदोनि पनिन सेरजा होननाय बिनिनो फिसाजो बिसिना आसल गामिया बै मा होनोमोनलाय दुदुमारिनि बिफाया दुदुमारिमोन पनिन सेरजा होननाया थैबाय आरो दा बियावफ्रा बेबो दा बिनिनो फिसाजो बिबोनां जायोमोन बे बाजि गांजेमानि जौ गोरान जेनाखि रिमि जिमि होनो आरो रिमि जिमि ना बे सावथुनावहाय बै समावथ' जेनेबा इउटुब गैयामोन नङा होमबा जेनेबा बे समावथ' आदामोना गामिसो मा खालामोमोन नङा होमबा दा बेवहाय माबायदि साक्सेस जानाय बायदि मोनदों आदा बे सावथुनखौ रायजो राजाफ्रा माबायदि अनसायदोंमोन अनसायनाया ओरैबायदि अनसायदों जों ओरै बिजनि साइडआवथ' गाखौनोसो हायाखै जों मानसिफ्रानो ओरैबायदि लोब माने सिनेमायानो डिमान्ड जादों आरो बिरादनो बे समाव ओमफ्राय जोङो गंगार टिभिसियावबो खमसे खम 1.5 माससोआ सोलिदों बिराद सोलिदों आरो गंगार टिभिसियाव गंगार सिनेमा हलाव 1.5 माससिमा सोलिदों मोजाङैनो ओमफ्राय फारसेथिं जोङो बाहाय सोलिनायाव जोंनो माने 3 बाहागोआव 1 बाहागोल' मोननाय जादों आरो 2 बाहागोआनो गावसोर लायो आरो बाहाग बिदि खालायना होयो आरो टेक्स होनांगौ आरि नांगौ होननानै जोंनो फैसाखौनो मोना आरो हलाव होनायाव गावसोरसो हल बिगोमायासो बांसिन मोनो बिदि आरो दा बे सावथुनाथ' रायजोजों बिराद अनसायजाबाय ओमफ्राय मिजिंथिबाय उननि समाव इउटुबाव बेखौ नुगोन होननानै मिजिंथिबाय दा बावहाय आं मोनसे बाथ्रा मिथिनो लुगैबाय बे सिटिं खालामनाय समाव माबा मेम'रि दं नामा आदानि गोसोखांथाव मेम'रि बे बाजि गांजेमानि जौ गोरानावहाय सिटिं खालामनाय समाव माबा फिसा इन्सिडेन्ट जानाय मेम'रि दङ आंनाव जायखौ बाव ओरैबायदि जादों शुटिंआ एक्सुवेलि गासिबो लाखाङै जोबथारनायाव माने बुलायनायाव बे आंनाव मोनसे मेम'रि थानाय जादों माने शुटिंआ जुदि लाखाङामोनब्ला दंबावोमोन अब्लाबो लाया फालां बै जिनिसखौ दोननाय जाबाय आरो एसे कयेकथा माबाखौ सिगाङाव जों सर्ट लानायखौ बेखौ बुजाबना होनाय जाबाय आरो मानो होनोब्ला ओइदिनखालि बोथोराबो गाज्रि दैज्लां ओमफ्राय गाहायाव फिस्लाजोब आरो आं बुंखादोंमोन बे डिरेक्टर लोगोसे एनगिरि बिथां स्क्रिप्टगिरि सानराजा बिथांखौ बुंदोंमोन आं जानाय नङागोनलै स्लिप जाहैगोन आं गाहायाव बाज्रुमथारनांगौ आरो माने खमसे खम आंनिफ्राय गोजौसिन माने 7 फुटसो गोजौनिफ्राय आं बाज्रुमनांगौ 7 फुटसो गोजौनिफ्राय बाज्रुमनानै फ्लाइं होनांगौ आरो जोंहाथ' टुल्स गैयाना टुल्स थायोमोनबा गाहायाव जेनेबा नेट थानानै बा स्पन्सफोर थानाय बे मोनसे जोंनाव बे जिनिसा गैयाना टुल्स गैया जोंना जाम्बा जाम्बिनि जेरै सिनेमा शुटिंआव माने नंगौखौ बुलायनायफोर बायदिसो आरो जोंना शुटिंआव गोलैला रियेल बायदिसो दाना बेखौनो मा खालामबावनो डिरेक्टरनि डिरेक्सनखौ लासै भगबान जेबो जानाय नङालै बे नंबाय आङो
गोसो होनानै बारगुलायबाय आं इया होनलायनानै जेला आथिङा गाहायाव सहैयो होमबा आथिङा थेमबायबाय आरो बायथायदों फ्रेकचार जादों आरो गावग्लाबबाय नैबे ओरै साइडआ ओमफ्राय दाना लगे लगे हस्पिटालाव लांनांबाय बे फिस्लाना गावग्लाबफैबाय आथिङाबो आरो फ्लाइं जोनाय ना फारसेल' नांग्रोबाय समान नाङासै जोंना एसे जाम्बाद्रायनि जादों आरो बे समाव माने रियेलथार जादों खहा समाव बुलायनाय समावबो जोङो सौफ्लानांगौआ सौफैनायबो जायो सोरबा उदै सानानै रलखौ लाला होननानै सोरबा थालायनायबो जादों आरो बाहाय शुटिंआबो एसे इन्टारेस्टिं जादों आरो बे समाव बेनो गोसोखांथावा बे शुटिंआवनो सासे गुन्दा रलाव लादोंमोन बिथाङा आंजों बिदिनो सौफ्लानायाव उदैयाव गोरा खालायनायाव बेबो खालायासैना सानानै आं शुटिंखौ गालालायनानै गारनानै थादों आरो बे गुन्दा मेन रलमोन बिनि उनाव जोंनाव बे माबाया फैबाय रजं गुन्दा होननाया रजं गुन्दाया मेन रलाव लाफैबाय आरो बे थांखांनायनि उनाव गोदानै लाफिननाय जाबाय बिदि जादों होमबाथ' मोननै मोनथाम बिराद मोनसे सिरियास जाथायबो जादों जादों दा बावहाय उननि समावहाय आदाया मा सावथुन मुलुगावथ' आंखौ कयटायाव लेबफैदोंमोन माखासे उसुबिदानि थाखाय आं थांनो हानाय जायासै माबा बे खैना सान्थियाबो प्रभुमोन लांफैदोंमोन प्रभुमोना बाहायबो बोरैबा थांनाय जायासै आं न'खरनि माबाया एसे माबायाव उसुबिदामोन बे समाव गानोथ' आं गोसो दं सावथुन गाग्राफोरखौ आं मोजां मोनो कालसारनि मानसिखा नालाय मोजां मोनो आं दा फिसाजो दङ जोंहा फिसाजोआबो दाबो मोसायो क'क्राझार कलेजाव 6 CM फाइनाल होखांबाय गथ' देरसिनाथ' हाबा जाहैबाय बेहा ग्रेजुवेट जानानै आरो फिसा हिन्जाव देरसिना फिसा हिन्जाव सानै नालाय दा आदानिफ्राय नैबे मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों आं जेनेबा जों जुदि जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जोङो माने जौगाहोनांगौबा डेभेलप लानांगौबा बे आयदानि सायावहाय जोंनि रायजो राजाफ्रा माबायदि बिफाव लानांगौ बेनि सायाव बेयावथ' आङो नैबेखौसो बुंनो सानगोन जोंनि नोजोरावथ' दा बावगिरिफ्रा खम नंला दङ बयबो आरो बे जिनिसखौ बयबो सोलोंनो गोसो दङ आवगायनो गोसो दं बेहाय जोङो गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय आं बेखौल' रिकुवेस्ट खालामनो लुबैयो गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय जाहाथे बैसोर बावगिरिफोरनो मोनसे बाव दिन्थिनो थाखाय बिसोरनो फेसिलिटि होननाय जिनिसखौ होनो रोंनांगोन नङाब्ला कालसाराव ओंखारग्रा मानसिफ्रा गावखौनो गाव गोजौ थाखोआव लांनो गोब्राब जागोन आरो जाय मानसिया बे इन्टारेस्टेड मानसि बेफोरखौबो नोजोर होनानै गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय एसे मदद होयोबा मोजां आं बेखौ बुंनाय जाहैबाय आरो जोङो मानो होनोब्ला बाजै गामजे माने जौ गोरान जेला दिहुनदोंमोन जोङो BTC आव फैसा थाबायदोंमोन बे समाव 5 लाख मोनगोन होनबाय जों बे समाव बे फैसाखौबो जों मोनासै थगायजानानै जाहैबाय सिंगि मागुर हैलायलायबाय जोङो फैसा मोनगोन होननानै लास्टआव गैया गरसे मोननाय जायासै दा रायजो राजाफ्रा माबायदि अनसायनांगोन बर' सावथुन मुलुगखौ जायखौ जेनेबा रायजो राजाफोर अनसायाबाथ' सोरबा आर्टिस्टफ्राबो थुलुंगा मोननाय नङा दा आंथ' मा होनबावनो फिल्म माबायाथ' गैला हिसाबै जोङो दा मोनसे चेनेलनि गेजेरजों बबेबा फिल्मखौ नायनो गोसो जायोबा बेफोरखौबोथ' नोङो मबाइलनि दारैसो नुजोबसिगोन आरो जोंनावथ' हल होननायबो गैला माने बेखौ अनसायनोबा बे मबाइलनि गेजेरजोंनो जोङो माबा मोनसे एपनि गेजेरजों बा माबाजों माने मोनसे फिल्मखौ मोनसे रेट खालामनानै बे लाइनजों माने जाहाथे बै दिहुनगिरिनि माबायाव फैसाया हाबहैबाय थायो आरो बे जिनिसखौ आं हास्थायो माने जाय मानसिफ्रा नायगिरि बिथांमोनाबो जेनेबा थाइसे थाइनैखौथ' होनो रावबो गिनाय नङा सिनेमा मोजांखौथ' बयबो माबायदि फिल्म नायनो लुबैयो 100 बारखौनो नायगोन सोरबाया सासेयानो मोजां जायोबा आरो फिल्मा दा बेफोरबायदि फिल्म दिहुनगिरियाबो दिहुननांगौ आरो नायगिरिफ्राबो जाहाथे बेफोरखौ एपफोरनि गेजेरजों बा माबाफोरनि गेजेरजों सिनेमाफोरखौ जोंनि बर'नि सिनेमाफोरखौ जाहाथे बयबो नायलायो जायखि जेखि दिहुना मानो मोजां ना गाज्रि जाहाथे खेबसेबाबो नायनानै जोंनि बर' हारिनि माबाफोरखौ फिल्म बा सर्ट फिल्म बा डकुमेन्टारि
जेखियानो जाया मानो जाहाथे बै दिहुनगिरिया एसे डेभेलप जायो बिनि थाखाय जोंनि पाब्लिकआनो मबाइलनि गेजेरजोंबाबो मदद होनांगोन आरो आं बेखौ ओरैनो आदानिफ्राय माबा गोसोआव माबा फोरमायनो गोसो दंबावो नामा माबा मोनसे बाथ्रा आंथ' बेखौनो सानदों सिनेमा दिहुनगिरि बिथांमोनखौ जाहाथे हाजासे गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय नोजोर होनाया गाहाम मानो होनबा कालसारनि गेजेरजोंबो मोनसे बर' जाथि बा गावबागाव जाथिनि थांनानै थानायनि बा आइडेन्टिटि सिनायथिखौ होनो हायो गुबुन हादरफ्रावबो लांनानै बिनि थाखाय जाहाथे आरो जेरै नोंथांमोना बे चेनेलजों जोंनि फुराना जोंनि आर्टिस्टफोरखौ सिनायथि होदों खोब बाख्नायथाव गोजोननाय मोनदों बेफोरबायदि खामानि मावोब्ला सोरबा आर्टिस्टबाबो गावनि गोसोखौ देरगाखांनाय मोननायजों लोगोसे इयुननि गावनि इयुन जोलैफोरखौबो जाहाथे मदद होयो जेनेबा जों बबेबा समाव बबेबा खेथ्रआव सोरनोबा हेल्प नांगौबा जों एसे एनैखौ जाहाथे होनो हायो आं बेखौनो सानो आं जाहाथे बयबो हेल्प होलायो आं बेखौ खावलायो बे समाव होमबा रायजो राजा नोंथांमोना आदानिफ्राय गासैबो बाथ्राखौ मिथिजोबखाबाय आदानि फुल एड्रेस मिथिबाय लोगोसेयैनो आदानि जेनाखि सावथुन मुलुगाव फैनायनि सोमोन्दै मिथिबाय आरो सावथुन मुलुगा आथिखालावहाय बर'फोरनि गेजेराव माबायदि थासारियाव दङ बेसेबां डेभेलपआव दङ बेसेबां जौगादों निसय नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ दिनै मिथिजोबबाय आरो लोगोसे जोंनि गेजेरावहाय जों बुंनांगोन जे बर' सावथुन मुलुगखौहाय बै समनिफ्रायनो फोथांना लाखिबोनाय होनना बुङोबा जों सिनियर आर्टिस्टफोरखौ जों जेब्लायबो जोङो मान होनो रोंनांगोन मान होनो सोलोंनांगोन मानोना नोंगौ गोबां माखासे बर'फोरनि गेजेराव गोबां सिनियर आर्टिस्टफोर दङ जाय बिथांमोना बै समाव साननानै जुदि सावथुन मुलुगाव जुदि आगान होजेनामोनब्ला एबा नैबे समाव सावथुन मुलुगाव फैनांगौआ बुहुत माबामोन थान दङमोन दा बे खेथ्रआव नोजोर होलायनानै जों गासैखौबो जोङो सनमान होलायनानै जों जेब्लायबो जों समान समान जों लांनो नाजानांगोन आं बेखिनिखौ साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायजोबबाय दा बे समाव जों आदाखौ खबर लानानै आदायाखौ जोंनि फन मोननाय लोगो लोगो आदाया जोंखौ लेंहरबाय आरो गावनि बेसेन गोसा समखौ दोननानैब्लाबो जोंनो नैबे समखौ होबाय बिनिखायनो आङो बिटिआर इन्भ'स्टरि इउटुब चेनेल जानानै बे समाव आदानिफ्राय आंनि गोरबो गोसोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय आरो खुलुमबाय